जोंनिया ड्रागना बारनोसै खुलुमबाय लोगोफोर जोंना एम्फौ जोलै दोननाया ओंखारबाय लोगोफोर एम्फौ सुखांदोंमोन नालाय दा ओंखारगासिनो दं एम्फौ लानो नागिरदों आं नै बेयो मासेया दासो ओंखारदों नै गोरलै Aslinya, baby aja, baby jula, baby jula, baby jula jangan, baby jula, baby jula, baby jula, baby jula, baby jula, asal kakak sendong, udah bisa bergelap ay, bayu, nih, bisa bergelap ay, jula, baby jula. Jela donaंगौ रायजोफोर नै बेबो लोगो लाबाय बिलाइया मा जाखो बिनि लोगामालाय फिसा उनाव ओंखारफिनगोन ना नै बेबो दासो ओंखारदों बे दा नैबोनो मालाय बिदै दैनोसै बे सियावनो नागारनानै बेबो बे जोला बेबो दोनगोन मासे हासुयो ओंखारगानाव जेबो खाजाथ'नाय नङा बेबो माथो न'आवनो बोखाजाथ'नाय नङा बावनाय लोगोफोर दासो ओंखारगासिनो दं गोरलै आं ओंखारबावगोन दंबावो नायनो लोगो लानायाव बांबायसो खोनादोंमोन आं जोंनिया ड्रागना बारनोसै बेयावबो दं मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा हरैबो दं सिगाङावबो मोनजाबाय एसे गोबाङैनो नै नोंसिनाबो गायदो न'आव जानो मोजां जायो दा मोनायाव बारसिगोन बिदै दैनोसै खायसे दैबायबो नै खायसे दैबाय नै आं दिन्थिनो नै दैबाय बिदै दैहांसै गाबोनसो फुरा दैगोन लोगोफोर नै आंना एम्फौआ बिदै दैजोबनोसै नै जरा जरा थाजोबबाय बाटारफ्लाइ
बे एसे सिगां ओंखारसिगोन बिदैया नै बेजों समान जाबाय जोलायानो बांसिन ओंखारदों जोआ खम नै लोगोफोर मैया जों खोन्थादोंमोन ना गाबोन बारगोन होननानै दिनै बारबाय नै लोगोफोर ओमफ्राय नैखौ ओरै क्रस खालामना होनांगौ ओरै होनबा फिथाइया गिदिर जायो ओरै खालामना होनांगौ क्रस खालामनाय बायदि जायो आरो आखाइया हाबा लोगोफोर नै बबाव मोनायावसो बारो बिदि खालामलाना फिथाइया गिदिर जायो आरो लोगोफोर नै बेबो गाबोन बारगोन नै बैथिंबो दं नोंसोरबो गायदो लोगोफोर नै जोंहा बायनानै जानो हाया नालाय ओंखायनो न'आव गायदों नै लोगोफोर क्रस बानायदों जों